खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दङ। लोगोफोर, नोंथांमोनाबो माब्लाबा सानफेरदोंना खायसे सुबुंफोरा थाबै बोरै जौगासारनायखौ मोननो हायो? खायसे हौवा माहारिया जोनोमनिफ्रायनो भाग्यशालि जाना फैखायो नामा? ना बैसोर बायदि सुबुंनि सिङाव रहस्य गोनां सिन थाखुमानानै दङ? बेबायदि साननाया माब्लाबा जोंनि गोसोआव जाखांफैनाय जायो। जों खायसे सुबुंफोरखौ नुनो मोननाय जायोदि जेबो हार्ड वर्किं खालामालासै बैफोरबायदि सुबुङा गोरलै राहाजोंनो गोबां मान सन्मान आरो धोन दौलत खामायना गोजोन खुसियै संसार जायो। नाथाय गोबां सुबुंफोरा बिखानि थैखौ दै खालामसेयावबो गोरिबैनो संसार जानो गोनां जायो। बैफोर बाथ्राफोरखौ सामुद्रिक शास्त्रनि जरियै मोनथिमोननाय जायोनो। बेनिखायनो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों सुंद'यैब्लाबो फोरमायथिनो नाजागोन। नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बिमा लक्ष्मीखौ गोसो गोरबोजों मानियोब्ला भिडिअखौ लाइक होना कमेन्ट बक्सआव जै आइ बिमा लक्ष्मी लिरनो दाबाव। लोगोफोर, जों सुबुं माहारिया गासै खामानिखौ आखाइजों मावनाय जायो नङा होनबा? बेबादिनो गासै सुबुङा एखे महरनि थाया। सोरबा गन्थं गोलाव बा सोरबा आखाइयाव रहस्य सिम्बल थानाय। बेबादिनो बैफोरबायदि खायसे आरजाथावै सिम्बलफोरखौनो सामुद्रिक शास्त्रआव भाग्यनि आयना होनना बुंनाय जादों। खायसेफोरा साननो हागौ बेफोर खोमसि फोथायनायसो, बेफोर गासिबो नंखाय होनना। नोंथांमोना बेबायदि साननो नाङा। बेफोर प्राचीन मुगा एबा गोबां बोसोरनिफ्रायनो सोलिबोनाय बै शास्त्रनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो मोननाय जायोनो। जों सुबुं माहारिनि मोदोमाव दाजानाय गासै सिन एबा रेखाफोरनि सिङाव रहस्य हाबखुमानानै थानाय जायो। बेफोरनि गेजेरजोंनो जोंनि स्वभाब, रोंगौथि आरो भाग्यफोरखौबो मोनथिनो हानाय जायोनो। फै दानिया मोनथिना लानि भाग्यशालि हौवाफोरनि खायसे साराफोरखौ, जायखौ सामुद्रिक शास्त्रआव फोरमायथिनाय जादों। खायसे हौवाफ्राबो ओरैबायदि भाग्यशालि थानाय जायोनो, जाय बिमा बिफाजों लोगोसे गावनि नखर संसारखौ गासै सुख सान्तिखौ होनो हानाय जायोनो। बेबायदि सुबुङा जेबो ओंथि गैयालासे धोनि जानो हानाय जायोनो। आरो बेजों लोगोसे नखरनि सदस्यफोराबो बेनि जरियै सुख सान्तिखौ मोननाय जायोनो। सेथि महरै, जाय नखराव शिक्षा दीक्षा गोनां गियानि गुणी बिमा बिफाखौ अनसायग्रा बेबायदि फिसाज्लाया जोनोम जायो, अब्ला बैबायदि बिमा बिफानि बोराय बुरै समा सुख सान्तियै बारलांनाय जायोनो। नोंथांमोना मोनथिखायो जानांगौ, बोराय बुरै बैसोनि बयनिख्रुइ देरसिन साहाराया जादों बेयो थाखा फैसा नङा, सुख सान्ति आरो सनमान होग्रा सासे गियानि गुणी संतान। आरो बैबायदि अनफावरि गोसोनि सुबुङा गाव बोराय जानाय समावबो सुखु गोजोनखौनो मोनफिननो हानाय जायोनो। आरो थैनायनि उनाव परलोकआवबो सुखुनि फिथाइखौ मोननो हानाय जायोनो। बेखायनो बुंनाय दं, जेब्ला फिसाज्लाया हेफाजाब होग्रा आखुनि गुनबान आरो अनसायग्राब्ला बिमा बिफाया धोन जमा खालामलायनो गोनां जायानो। मानोना बैबायदि सुबुङा गाव हारसिंनो धोन खामायना धोनि सुबुं जानो हानाय जायोनो। नाथाय जेब्ला फिसाज्लाया अगुन जायो, थामहिनबा जेरावबो उदाय दुगामारा आखुनि, अब्ला बैफोरबायदिनि बिमा बिफाया बेनि थाखाय जेसेबां धोन जमा खालामना होआ मानो बे धोना गैया जालांजोबनाय जायोनो। बेखायनो गोथार गुन थानाय फिसा हौवा मोननाया भाग्यशालि बिफानि बयनिख्रुइ देरसिन बरदान होनना बुंनाय जायो। नैथियाव, आखल गोनां आइजोखौ बिसि महरै मोननाय। सासे हौवाया जेब्ला आखल आखुयै गियानि गुणी आइजोखौ बिसि महरै मोनगोन, अब्ला बेबो बै भाग्यशालि हौवानि मोजां गुन बुंनाय जायो। अर्थात भाग्यशालि हौवायासो बैबायदि गियानि गुणी आइजोखौ बिसि महरै मोननाय जायोनो। शास्त्रआव बुंनाय जायो, जाय आइजोआ गावनि नखर संसारखौ बा हौवानि नखरखौ सनमान होना गासै बिथिङाव खुसियै जिउ खुंलाङो, बैबायदि आइजोखौ सुकन्या मुंजों बुंनाय जायो। जाय हौवाया बेबायदि सुकन्या आइजोखौ हाबा खालामनो मोनो, अब्ला बैबायदि हौवाया खम आयुनिब्लाबो गोबां धोन सम्पतियाव बृद्धि बारायहोनो हानाय जायोनो। दानि कलि जुगाव सोमोन्दोनि जेंनाया बांनायनिफ्राय बांसिननो हमबाय, जिहेतु जोंनि गेजेराव सैथोनिख्रुइ असैथोनि अनजिमाया गोबां जानायनि थाखायनो बैफोरबायदि गोथार गोसोनि आइजोखौ मोननो हानायाबो जोबोर गोब्राब जायोनो। बेखायनो जाय हौवाया बेबायदि सुकन्या आखुनि आइजोखौ बिसि महरै मोननो हानाय जायो, बेखौनो सासे भाग्यशालि हौवानि इसारा होनना बुंनाय जायो। मानोना बैबायदि आइजोआ नखराव लक्ष्मी आरो सरस्वती मोननैखौबो लानानै फैनाय जायोनो। थामथियाव, सावस्रिजों सोमोन्दो थानाय इसारा।
जाय हौवानि उनथिंनि बिखुङा खासेवनि बिखुं महरयानि एसे गिदिर आरो राफोद महरनि बेबायदि सुबुङा जोबोर धोनि जानो हानाय जायोनो आरो बेबायदि सुबुंखौ भाग्यशाली होनना बुंनाय जायो आरो बेबायदि सुबुङा धोन सम्पति आरो एस' आरामखौ जिउआव मोननो हानाय जायोनो। जेब्ला सासे हौवानि आथिंनि आसिमानिख्रुइ आसि बिमानि खाथिनि आसिया लावसिन अब्ला बेबायदि सुबुङा सासे मोजां जिउनि लोगोखौ मोननो हानाय जायोनो। बैफोर नुथायाबो बै भाग्यशाली हौवानि नखर संसारा सुखु जानायनि मोनसे इसारानो। ब्रैथि इसारा महरै खायसे हौवाफोरनि बिखायाव खानाय थानाय। जों खायसे हौवाफोरनि बिखा गेजेराव खानाय थानाय नुनो मोननाय जायो। सामुद्रिक शास्त्र बायदियै जाय पुरुषनि बिखायाव गोबां खानाय थानायखौ नुनो मोनो बेबायदि सुबुङा जिउआव गोबां सुख सान्तिनि बिहोमा जानो हानाय जायोनो। बेबायदि सुबुंनि आखल आखुखौ सन्तुष आखुनि होनना बुंनाय जायो। जाय सुबुंनि आथिं आसिया दथा बेबायदि हौवायाबो जोबोर खस्थ' खालामनो हाग्रा जायोनो। बेजों लोगोसे जाय भाग्यशाली हौवाया गावनि जिउनि लोगोरिजों जेब्लायबो अनज्लायनानै थायो बेबायदि सुबुंनि फैबाय थानाय समा जोबोर सुखु गोजोनै बारलांनो हानाय जायोनो। लोगोफोर, नोंथांमोनाबो भाग्यशाली हौवानि खायसे रहस्यखौ एसेब्लाबो बुजिनो हादों जानांगौ। बेबादिनो जोंनि देहाजों थाखुमानानै थानाय गोबां रहस्यफोरा गोबां आलादा आलादा ओंथिफोरखौ फोरमायथिनाय जायोनो जायखौ जों बुंस'नो हास्लाबा आरो गासैखौबो मोनथिनो हास्लाबनाय जाया। लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।